दिनै आङो आंनि रिजाल्टखौ मोननानै आङो गोजोनदों। ओमफ्रायो आंनि रिजाल्ट मोननायावहाय आंल' नङा आंनि टिचारफ्राबो माबादों हेल्प खालायना होदों जे ओमफ्रायो आंल' नङा जे फरायनानैल' जाया टिचारफ्रा आंनो मा फोरोंदों टिचारफ्राबो आंनो हेल्प खालायना होदों इसोरबो हप खालायदोंमोन ओमफ्राय आं दिनै रिजाल्टखौहाय बिसोर मोननानै खुसियानो जादों होमबाबो हपआवहाय एसे थाबावोमोन आरो ओमफ्रायो जेसेबां मोनदों आं आंनि मेहनत खालायनानै मोननायखौहाय आङो दिनै बिसिम रिजाल्टखौनो मोजां दिनै बेसेबांसो मार्क्स मोनखो टटेल मार्क्सआ बेसेबां आङो लेटारा 3 लेटार्स ओमफ्रायो 4 लेटार्स ओमफ्रायो आंनि पार्सेन्टेजआ 84.6 आङो हिस्ट्री पलिटिकेल इंलिश अल्टी लेटारमोन মই সুখী আজিৰ ৰিজাল্টটোলৈ মই মোৰ ক্লাছ টিচাৰ ছাৰ প্ৰিন্সিপাল আৰু মোৰ মাতৃ পিতৃক মই ধন্যবাদ দিব বিচাৰোঁ তেওঁৰ ছাপোৰ্ট নহ'লে বা মই এইটো ৰিজাল্ট কৰিব নোৱাৰিলোহেঁতেন মই চবকে ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰিছোঁ ধন্যবাদ টোটেল কিমান লেটাৰ লৈছে আৰু কিমান পাৰ্চেণ্ট মই টোটেল 5টা লেটাৰ আনিছোঁ আৰু মোৰ 87.8% আহিছে टिचारना आङो 84.2 मोनदों ओमफ्राय लेटारा मोनब्रै साबजेक्टआव मोनदों आङो इंलिश अल्टी हिस्ट्री ओमफ्राय पलिटिकल रिजाल्ट मोननायाथ' आङानो मेहनत खालामदों ओमफ्राय जोंनि टिचारफोराबो जोंखौ बिराद सापर्ट खालामदों जोंनि प्रिन्सिपालाबो ओमफ्राय पेरेन्टसाबो ओमफ्राय आंनि लोगोफोराबो बिसोरबो आंखौ बिराद सापर्ट खालामदों ओंखायनो आंनि बे रिजाल्टनि रिजाल्टआ स' गासैनिबो फोराव डिपेन्ड खालामो बेनो